खुलुमबाय लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आं थांनाय भिडिअआव बानायदोंमोन लफि संखौ मोरै बानाय केनभास्टार एपआव, आरो आं दा नोंसिनो फोरमायनो सानदों लफि संनि थाम्बनेलखौ मोरै सेट खालामो। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नाय, अब्लानो बुजिगोन। आं नोंसिनि स्टेप बाय स्टेप फोरमायलांगोन। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गिबियावनो नांगोन जोंनो पिक्सेलab एप। बेखौ प्ले स्ट'रावनो मोनो, नङाबा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन। बिनिफ्राय डाउनल'ड लाबानो जाबाय। आरोबाव बिनि उनाव जोंहा मोनसे फ्रन्ट टेक्सटनि गोनांथि। नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसननिफ्राय डाउनल'ड लाबानो जागोन। आं बिदिबा फारि फारि नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गिबियावनो फैदो, जोङो प्ले स्ट'रनिफ्राय पिक्सेलabखौ जोङो डाउनल'ड खालामना लागोनसै। टाइप खालामदो पिक्सेलab। फैबाय, बिदिब्ला डाउनल'ड खालामदो। आंनाथ' अट'मेटिक डाउनल'ड दंखायो। फैदो, बिदिब्ला जोङो अपेन खालामसै। गिबियावनो जोङो गेलारिनिफ्राय फट' एड खालामनांगोन। अपसनाव थुदो। इउज इमेज फर गेलारि। बाव लांदो। अट'मेटिक फाइलाव थांखागोन। बिनिफ्राय इमेजखौ एड खालामदो। अके थुदो। बिनि उनाव जोंहा टेक्सटनि गोनांथि। जोङो इयाव थुदो। बिनि उनाव राइट साइडजों ओरै स्क्रल खालामदो। बिनि उनाव जोङो फ्रन्टआव फैदो। फ्रन्टआव नैबे राइटनि रिसेन्टआव थुदो। गाहायथाराव जोङो EDOSZ बेहाय क्लिक होनानै अके थुदो। फैदो, जों बिदिब्ला टेक्स्ट लिरनोसै। बिनि उनाव जोङो टेक्स्ट लिरदो। जायखिजाया नों मा गानखौ खालामनो थाम्बनेल, बिनि सोमोन्दै लिरदो। आं मिथिस'या लिरबाय। बिनि उनाव नोङो जुम खालामदो। जुम खालामखांनायनि उनाव जोङो राइट साइडजों ओरै स्क्रल खालामदो। बिनि उनाव जों पिक्सारखौ, बे टेक्सटखौ डार्क खालामनो थाखाय जों बेखौ इनेबल खालामनांगोन। मोननै सिस्टेम दं बाहाय, नोंबो कालार एड खालामजायो। बिनि उनाव जोंहा गोदान टेक्स्ट लाबावनांगोन। जों गोदान टेक्सटखौ लादो। बिनि उनावहाय जोङो टाइप खालामदो स्ल' प्लास रिभाइभ। जोंना मेन गोनांथिया बेनो, स्ल' प्लास रिभाइभ, माने गाननि सायाव आरो। टाइप खालामदो। अके होदो। अके होखांनायनि उनाव जोंहा बेखौ बेसेबां साइज गिदिराव दोननो नोंथांमोनहा बानायदो। नैबाव स्टाइलाव दङ। स्टाइलाव जोङो ओरै खायलें खालामनो ना सिदा खालामनो आरो गिदिरबो खालामजायो। नोंथांमोनहा बेखौ सेम टु सेम खालामनो हायो। बैजों जेरेखम डार्क कालार होदों बेबायदि खालामदो, सेम टु सेम। अब्ला बिदिबानो जाबाय। बिनि उनाव फैदो, जोङो जुदि पिक्सारखौ सेभ खालामदोंमोन, बे एक्सपर्ट इमेजाव सेभ होदो। बिनि उनाव सेभ थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब जरुर खालामदो आरो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।